हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर बिथां प्रिया बसुमतारीनि प्रडिउस खालामनाय आरो मनजय ब्रह्म बिथांनि डाइरेक्शन आरो कोरियोग्राफ खालामनाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों जिउनिलवगwri। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि बिथां अनसुमै बर' आरो सागर बर' बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि अनसुमै बर' आरो एल्फिनस्टन बर' बिथांमोनहा। लिरिक्स आरो टिउनखौ होदों बिथां एल्फिनस्टन बर'। मिउजिकखौ होदों कपिल बिथांहा। लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जायफोर नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोनहा बे मिउजिक भिडिअखौ एसएस प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।